जोंखौबो नुदों सिला बिनि हरदों मोखाङाव खेबनायखौ दालाय हरसै ना रायजो आं रोखोमना ट्राफिकखौनो क्लियारखौनो खालामनो हाया बेक खालाम ओइ ट्राफिकखौनो क्लियार खालामनो हाया बेखौ नांबावगौ बेखौ नांबावगौ मा थांसै ए गोजा बेखौ होयो माथा फाग्लानि गारि सालायनाया नोगोर हिनजावफोर फैदोंमोन अन्थाव मानखोदों हासो जायगायाव मानखोदों होबायलै चिरांनि गारि सोर राय बे गोरा हो नांथाबाय नैबाव मोजां नुगौमोनलै सन्दा फट'खौ दा मालाबा फैबा माबागोन बिदि लाना फैबा बारा गारि गैला ना दहाय हाबनायमोन ना उनाव हाबसै नामा बेसेबां नांगौ रायलायबाय थाग्रा मा रायलायनांगौ बानायथ'दो बानायनोबा